नोंनि नामा सोरां नोंनि नामा सोरां नोंनि गोसोआ सोरां जाना मानो बिदि खालामो नोंलाय नोंलाय जानो हाया साला मा खालामखो नोंहा सम्पति दं साला नों मोजां न' माबा जानानै मा सोलोंलाय खोमा हाबलालै बियो बे खोमा हाबला बेबायदि मानसिया मा हाबेन मा दंखांलाय मानो हालांलाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बराय हरलायबाय दा नोंथांमोना टाइटेल थाम्बनेल नुखादों दिनैनि भिडिअआ ओरैबायदि दुखुनांथाव आरो ओरैबायदि मोनसे लाजिनांथाव जागोन दिनैनि आपडेटआ नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय दा फार्स्टआवनो बयनिसिमबो फिन खेब बराय हरखाबाय ओमफ्राय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो नैबे सानदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायदो जोबजासे नायबा बुजिखानाय नङा एक मिनिटबो माबा स्किप खालामनाङा माने माबायदि बायदि जाथाय जादों होनोब्ला लोगोफोर माने जाहैबाय सासे बर' बोरमा सिखावनो आरोना दा बे बोरमा सिखावा ओरैबायदि खावै खावै माने फानबाय थायो बोरमाफोरखौ लांबाय थायो बेफोरबायदिनो बुंनाय खोनादों एबा नुनो मोन्दों जोङो नोंथांमोना भिडिअनि गेजेराव खोनागोन दा बे बोरमा सिखावा जाहैबाय बर' दा बर'नि न'खरावनो खावदों बोरमाखौ दा बे बोरमा खावनायखौ माने सिखावा 100टा मोसा 100टा मोखौ जाबाबो सानसे हमजायो होनना बुंदोंना दा बे सिखावखौ हमना मोनबाय दा हमना मोननायनि गेजेरावनो लोगोफोर ओरैबायदि बुदों आंथ' बुंनो सानो बर'जों बर' बेफोरबायदि बुदलायनाया जानाय नङा सिखावब्लाबो गोरोन्थिया मालाबा समाव नङा मालाबा जाफ्लांखायो दा बेखौ खुगा मोजाङै बुजायनांगौमोन खोमा आंनि बायदिब्ला नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों बुंहर भिडिअखौ नायग्रोनानै दा सोरबा जोंनि बर'आल' सिखाव नङा गोबां दोङो सोरबा हारिनि मुस्लिम माबा माबि दा बेफोरखौ हारिखौ लानानै आङो माबालिया दा बेफोरबायदि सिखाव थायो गोबां नाथाय जोंनि बर'जों बर' माबा मोनसे दाय मोनोब्ला माबा मोनसे सिखाव खावनाय मोनोब्ला मानो बुदलाय खुदलायखौ खालामनो हायो ओमफ्राय गुबुन हारिनि मानसिया जोंनि बर'नि न'खराव सिखाव खावोब्ला गुबुन हारिनि मानसिखौ जोंनि बर'आ मानो बुनो हाया बे बाथ्राखौ आंनो नांगौ दा नोंथांमोना कमेन्ट खालाम दा बे बर' बोरमा सिखावखौ ओरैबायदि बुदों माने आं एसे गाज्रि मोन्दों आरोना एसे बुद्रायनामोन खोमा सिखाव हिसाबै एसे माबा खालामबानो जाबायमोन एसे रायमोन माबामोन नों मानो खावनाय न'खराव मोनजादोंना मोनजायाखै बेफोरखौ सोंनाय फिननाय खालामोन बेखौ डाइरेक्टलि बुखादों आरोना जेबो सोंनाय फिननाय खालामाखै डाइरेक्टलि आखाइ होदों आंथ' मोखांखौ ब्लार खालामनो हागोन खिथियाखै नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय मोखां खिथिब्ला बोरैबा जाद्रायगोन हरदों आंनो गोबां मानसि भिडिअखौ सेयार खालामना मैया दाख्लैनिमोन खोमा भिडिअआ एसे गोबावानो जाबाय हरना दोन्दोंमोन आं होआखैमोन दा होबाय नोंथांमोना नायग्रो फार्स्टआवनो भिडिअखौ सेयार खालाम लाइक कमेन्ट खालामनो दाबाव नायग्रोना ला नोंनि नामा सोरां नोंनि नामा सोरां नोंनि गोसोआ सोरां जाना मानो बिदि खालामो नोंलाय नोंलाय जानो हाया साला मा खालामखो नोंहा सम्पति दं साला नों मोजां न' माबा जानानै मा सोलोंलाय खोमा हाबलालै बियो बे खोमा हाबला बेबायदि मानसिया मा हाबेन मा दंखांलाय मानो हालांलाय साला बिसोरहा थाखा फैसा लुवा खथि दं नामा जालाय मानो हाबनांगौ नोङो साला बिफानो साला माइरं होफैनांगौ नों माइरंखौ जाहै नोङो खमसे खम दा नोङो हिनजाव गैला हिनजावब्ला फिसाखौ आं जाहोनोसै बिदेशआव थांनो माबा जाबाय दा नोंखौ बेबायदि जों समाजनि असमाज खामानि मावनो थिनाखै मिथिबाय दा सोर समाय मोनबाय थानो नोंसोर फोसाबनो समाय दं जोंहा फोसाबनो যেখানে পিটিছে বাড়ি থেকে ওই যে কাশ্মীর মামার দোকান পর্যন্ত তাহলে হুসুর उधर दे ना पाइप दे बाबु ओइ सब बाबुखौ आखाइ जिरायनायलाय आरो बांद्राय बुंदो
बोराया मा जायो खामानि मावना जाग्रा साला खामानि दन नामलांदो नाङाबा मानसि मा जागौमोन बे दाखले सिखा दिगारना होसोनायलाय दखानसिम होसोगारदों ওই যে বাজে খান্ডিসি বাসাইছে মহিলার বউ নালটা হান্ডিল কি হয় माइरंखौ मा फाननांगौ माइरंखौ যাতে পরবর্তী এমন কোনো না হয় যে গাবরক মধ্যে এই ব্যবস্থা তোমার কি করো না হয় গাবরক জিমাতে যে अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर दा बुदों आरोना बेफोरबायदिनो गोबां बुदों दा बुनायनि गेजेराव एसे बुजायनायबा आं मोजां मोनगौमोन मानो होनब्ला बुनायजों मानसिया थिग जाया गोबां मानसि दङ बेफोरबायदिनो सिखाव सिथोम मुस्लिमानो जा बर'आनो जा सोरबा हिन्दुआनो जा बेफोरबायदिनो गोबां सिखाव थायो दा बांगालखौबा एबा सोरबा खात्रा मानसि दङना किडनेप खालामनाय मानसि बुथारनाय बेफोरखौबा मानसिखौबा बुनो हाया डाइरेक्ट पुलिस लाबो आरो जेलाव हरखायो पुलिसाथ' आजिखालिनि जुगाव बुनायबो गैलाना जेलावसो सोना दोनो दा जोंनि बर'बा नुदो पुलिसबो लिहुरा माबो लिहुरा सोंनाय फिननाय गैया मा खालामो डाइरेक्टलि आखाइ होखायो दा बेयो गोरोन्थि आंनि बायदिब्ला रायजो राजाफ्रा एसे गोरोन्थि मावदों डाइरेक्टलि बुनो नाङामोन बेफोरबायदि सिखाव सिथेम खावदोब्लाबो सोंनांगौमोन न'खराव मा सोर दङ सोर गैया बोरमाखौ मानि थाखाय खावनाय बेफोरबायदि माबानांगौमोन आरोना दा जायगानि नामखौ बुंलायनो दरकार गैया नोंथांमोना साननो हागौ गुदि गैया बिजौ गैया होनना दा बेफोरबायदि जायगानि नामखौ बुङोब्ला बोरैबा जायो जायगानि नामखौ नाम सुनानै नाम बुङा ओमफ्राय मानसिखौ मोखां देखायासै नोंथांमोनानो मोनथिखाबाय दा बेनोसै आरोना माथो बुंबावनो मानसिया आथिं आखाइबो दोङो बेबो गोरोन्थि एसे मावदों माने आखाइ आथिं थानानै बेफोरबायदि सिखाव खावना जानो नाङामोन ओमफ्राय मावनानै जानांगौ माने बेफोरबायदि सिखाव खावो आजिखालिनि जुगाव बर' खायसे एसे खारग'बाय नङाबा गुबुन हारिनि न'खराव खावैनायबाथ' बुथार जाखागौमोन दा बेनोसै बुजिना लादो ब्रादारा बोरै सिखाव खावबा बोरै बुजायो बेनिखायनो एसे बुजिना लाबानो जाबाय बेफोरबायदि फिन खेब खावनो नांला नङाबा मानसिनि आखायावनो मानसिया बुथार जायो आरोना बेनिखायनो आथिं दोङो आखाइ दोङो मालाबाबो खावना जानो नाङा दै इसोरफोर नङा होनबा लोगोफोर बेनोसै आरोना मा बुंनो गोसो नोंथांमोना आंनि कमेन्टनि गेजेरजों फोरमायब्लानो जाबाय ओमफ्राय जायफोरा बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों आंनि भिडिअखौ बबे डिस्ट्रिक्ट बबे गामिनिफ्राय भिडिअखौ नायबाय थायो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर ओमफ्राय नोंथांमोना बे बोरमा सिखावनि थाखाय मोनसे मा बुंनो गोसो कमेन्टखौ लिरना हरबानो जाबाय आं रिप्लाय हरगोन दे बुनाया गाज्रि जादों ना मोजां जादों नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय आं दे लास्टआव मोनसे भिडिअ आङो होनो सानो लोगोफोर मैया हरावहाय आङो हर जाद्रायनायखाय मोनसे ससियेल क्लिप आपडेटखौ होथ'वाखैमोन मानो होनब्ला आं थाम्बनेल होदोंमोन नालाय बे सासे माबा बामलायलायनायनि दा बेनि बागै आं मोननैसो बुंगोन सानदों आपडेटआ बेनो लास्ट जोबगोन स' लोगोफोर फेसबुकाव जोंहा ओरैबायदि गाज्रि मानसिखौ जोङो रिल्स बानायनाय एबा माबा बानायनाय नुनो मोनगासिनो नङा होनबा लोगोफोर दा बेखौ लानानैनो गोबां मानसि ससियेल मिडिया फेसबुकाव उन्दै गिदिरथ' नायखायो नङा होनब्ला बिसोरो मा देखायबाय थादों आं जेबो हमना मोनासै गाज्रिसो जाफालांगोन आरोना बिथांमोना जे फेसबुकाव ओरैबायदि आदै मादैमोना गाज्रि रिल्स बानायनाय मोजां होननाय सोदोबानो गैया आरो माबा मोनसे भइस रेकर्ड खालामनानै भिडिअ बानायनायफोराबो मोजां सोदोब गैया ओरैबायदि गाज्रि जाबोजोबदों दा आं बेखौनो बुंनो होननानै नै दा सानावहाय भिडिअ बानायफिननाय जाबाय बे क्लिपखौ सोनाय जाबाय दा बेनोसै आरोना नोंथांमोना मा बुंनो सानो बेफोरबायदि आइजो माहारिनि सायाव खेबसे बुंहरबानो जाबाय दे अके अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय